खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। केशव महन्तआ क'क्राझार केन्सार हस्पिटालखौ नायफैदों। चन्द्रमोहन पाटवारीखौ गिबि मन्थ्रिया हुमखि 10 सान सम सिमा होदों। जिल्ला खुंथाया जिग्नेश मेवानीखौ लोगो हमहोआखै अखिल गगैखौ। बड'फोराव सानै इउक्रेननि नोगोरारि हमदों। बराक सेरफांनि करिमगन्जआव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। जम्मु काश्मीराव रैखाथि हान्जाया साद' उदखारिखौ गावथारदों। गुवाहाटीआव मै बेदर फानग्रा 3 सुबुङा हमजादों। शिबसागराव सासे पुलिसआ गावनि सार्भिस पिस्तलजों सुइसाइड जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दिनै क'क्राझार जिल्लानि बेसरगावआव गोदानै बानायनाय केन्सार हस्पिटालाव दावबायना नायदिंहैदों। बे हाबाफारियाव सावस्रि मन्थ्रि केशव महन्तखौ मदद खालामदों सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम उरुप कुमार दे, इएम रन्जित बसुमतारी मोना। मख'नो गोनांदि क'क्राझारनि केन्सार हस्पिटालखौ फैगौ 22 एप्रिल खालि बेखेवसिगोन। क'क्राझार केन्सार हस्पिटालखौ बेखेवगोन हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। बेखौबो मख'नो गोनांदि आसामाव गोदानै बानायनाय गं 7 केन्सार हस्पिटालखौ फैगौ 22 एप्रिल खालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ डिब्रुगड़निफ्राय बेखेवगोन, जेराव क'क्राझार केन्सार हस्पिटालावबो दंफायो। बे हाबाफारिखौ लानानैनो दिनै सावस्रि मन्थ्रिया क'क्राझारनि केन्सार हस्पिटालाव दावबायफैयो आरो नायबिजिरो। बेजों लोगोसे आद्रा थानाय खामानिफोरखौ 22 एप्रिलनि सिगां एबा बेखेवनायनि सिगां फोजोबनो थाखाय सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ बिथोन होयो। बबेखानि क'क्राझाराव दावबायफैनाय सावस्रि मन्थ्रिया बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ लोगो हमलाङो होननानै खौराङाव मोन्दों। बादायलायनायनि रेसआव उनफिननानै दं हान्था मेला आरो दारिमिन मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी। मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी आरो हान्था मेला बिफाननि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोजोननाय गैया। जाउनाव मन्थ्रि पाटवारीया सुबुं थुबुरमा मेलावनो गिबि मन्थ्रिजों हुमखि होजादों। मोनसे हाबाफारिनि गंसे जौसाङावनो जिरायनाय चन्द्रमोहन पाटवारीखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हुमखि होदों। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया 10 साननि सम सिमा खाना होदों पाटवारीनो। मख'नो गोनांदि तामुलपुर उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मन्थ्रि रन्जित दासखौ हुमखि होनायनि उनाव बे खेबाव रायजोनि हान्था-मेला आरो दारिमिन बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीखौ हुमखि होदों। बेनि बागै गिबि मन्थ्रिया बुंदों दि बिमल बरानि दावबाय बिफान बादि हान्था-मेला बिफाना दावगानो हायाखै, गोबांथार फावसायनानै दं। बेनिखायनो बादायलायनायनि रेसआव बाहागो लानो थाखाय गिबि मन्थ्रिया हान्था-मेला मन्थ्रि आरो बिफानखौ खावलायो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदियै कभिडनि अलखद थासारि समाव हान्था-मेला खोन्दोनि ड्राइभार आरो हेन्डिमेनफोरनो एकालिन राङारि अनसुंथाइ होनो रादाय होदोंमोन। नाथाय गिबि मन्थ्रिनि बे फोसावनायल' जानानै दं। बिफानारि मन्थ्रि पाटवारीया दिनैसिमबो बेनि फारिलाइ थियारि खालामाखै। जाउनाव हान्था-मेला खोन्दोनि ड्राइभार आरो हेन्डिमेनफोरा राङारि अनसुंथाइखौ मोननो हायासै। बेखौ लोब्बा लानानैनो गिबि मन्थ्रिया बिफानारि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीखौ हुमखि होदों आरो 10 साननि गेजेरावनो ड्राइभार हेन्डिमेनफोरनि फारिलाइ थियारि खालामनो थाखाय बिथोन होदों। शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ दिनै क'क्राझाराव कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीखौ लोगो हमनो फैदोंमोन। नाथाय अखिल गगैआ जिग्नेश मेवानीखौ लोगो हमनो मोनासै। क'क्राझार जिल्ला खुंथाया जिग्नेश मेवानीखौ लोगो हमनो अखिल गगैनो गनायथि होआखै। मख'नो गोनांदि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उरुप कुमार देआ क'क्राझाराव एजाहार होनाय बायदियै आसाम पुलिसआ मैया गुजरातनि दलित दैदेनगिरि आरो कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीखौ एरेस्ट खालामनानै क'क्राझाराव लाबोदों। बिजिरसालियाव जिग्नेश मेवानीनि जामिननि थाखाय आर'जलाइ गथायनाय जादोंमोनब्लाबो बिजिरसालिया नेवसिगारो आरो सानथामनि थाखाय पुलिस जिमायाव दैथायहरो। बै जिग्नेश मेवानीखौनो लोगो हमनो फैनाय फेलें जानायनि उनाव अखिल गगैआ बिजेपि सोरखारनि सायाव खुद्रिसारो आरो गोख्रों रावजों सावरायो। ओरैहाय बे जाथायखौ लोब्बा लाना आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरिफ्राबो क'क्राझाराव आगान होफैदों आरो क'क्राझार नोगोराव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बबेखानि
माने एपिसिसि नि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा जिग्नेश मेवानीखौ केस होना हमहोनाय बिटिसि नि मावफुं सोद्रोमा आरो बिजेपि दैदेनगिरि उरुप कुमार दे आरो बिजेपि सोरखारनि हेंथायै कक्राझाराव सोमावसारदों होननानै खौरां मोन्दों। भेलिड भिसा, पासपर्ट आरो नांगौ जानाय फोरमानलाइफोरा गैयालासे आयेन बेरेखायै हाबसनफैनाय सानै इउक्रेननि नोगोरारिफोरखौ करिमगन्ज जिल्लानि बड'फुराव हमनो हादों। बड'फुर रेल स्टेशनाव रेगुलार थालासि खालामनायाव आगरतला गोदान दिल्ली सुन्दरी एक्सप्रेस रेलगारिनिफ्राय हमनो हादों आयेन बेरेखायै हाबसनफैनाय सानै इउक्रेन नोगोरारिफोरखौ। आसामाव हमजानाय सानै इउक्रेननि नोगोरारिखौ 39 बोसोर बैसोनि ट्रिसिंकी भलदिमिर आरो 21 बोसोर बैसोनि नाजारि पजनियुकखौनानै सिनायथिनो हादों। आयेन बेरेखायै हाबफैनाय सानै इउक्रेननि नोगोरारिया गोख्रों आयेनजों मोगा-मोगि जानांगोन होननानै रोखायै फोसावदों। ओरैहाय बे आजाथायनि बागै भारतआव थानाय इउक्रेननि एम्बेसियाव खौरां हरबाय होननानैबो मिथिनो हादों। आथिखालाव लामा जाब्रथाय जानाया गोदान बाथ्रा नंला। जेसेबांनो गारि मटरनि अनजिमाया होंगो-दोंगो बांलांबाय थादों एसेनो लामा जाब्रथाय जाबाय थानायनि अनजिमायाबो बांलांबाय थादों। बराक सेरफाङाव सानै सुबुङा गंसे रिक्साजों गिदिंथिंबाय थानाय समावनो बड'फुर ओनसोलाव गंसे ट्राक गारिया उनथिंजायनिफ्राय फैनानै बिसोर गाखोनाय गारियाव हरखाबै सौग्रावफैना गिख्रंथाव जाब्रथाय जायो। बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव सानै सुबुंनि जिउ गोमायो आरो रिक्सा सालायग्राया गोब्राब जोखोम जायो। लामा जाब्रथायजों जिउ गोमानाय सानैबो सुबुंफ्रा काछारनि थागिबिमोन। बिसोरनि मुंफोरा फारियै मजबुर रहमान आरो महम्मद जयनाल होननानै सिनायथिनाय जादों। जम्मु काश्मीरनि सुंज'आ ओनसोलाव थानाय सड्डा केम्पनि खाथियाव फुंनि 4 रिंगासो समाव CISFनि जवानफोरनि गाखोनाय बासआव उदखारि हानजाया सिगांग्रो गाग्लोबग्रोयो। बे गाग्लोबनायाव सासे CISFनि सान्थ्रिया मुंख्लं जायो आरो सा 9आ गोब्राब जोखोम जादों। उदखारि हानजानि बेबादि सिगांग्रो गाग्लोबग्रोनायाव CISF हानजायाबो फिन उदखारि हानजानि सायाव गाग्लोबफिनो। जाथायसालिनिफ्राय उदखारि हानजाया गंसे AK-47 हाथियार आरो गंसे सेटेलाइट फनखौबो बोखांनो हादों। हाग्रा बिफाननि सान-हर गोख्रों नोजोर होसेयावबो आयेन बेरेखायै हाग्रानि जिब-जुनारफोरखौ बुथारना फालांगि खालामनाया जोबनानै थाङाखै। मख'जाथावदि गुवाहाटी नोगोरमानि मारग्रिय ओनसोलाव आयेन बेरेखायै मै बेदर फानग्रा 3 सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना मोनसे सोर-सुलुंनि गेजेरजों गोख्रों सन्दाननानै बिसोरनि मावबादानिफ्राय हमना लाबोयो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ फारियै सयाम चन्द्र राय, आरमान परामिक आरो महम्मद साहिल होनना सिनायथिनाय जादों। दायो साथामखौबो आयेन बायदियै एक्ट 1972 नि आयेननि गेजेरजों केस थिसनथाइ होबाय। शिवसागर जिल्लानि थेङापुखुरि गामियाव सासे फ्लुटान कामान्डार एबा SI आ गावनो गाव हारसिङै गुलि गावना लाना जिउ फोजोबना लादों। शिवसागर थेङापुखुरियाव बृहस्पतिबार खालि बेलासिनि 5 रिंगासो समाव 25 नं आसाम पुलिस बेटेलियननि प्रबिन गगৈ मुंनि सासे SI आ गावखौनो गावनि सार्भिस पिस्तलजों गुलि गावना लाना जिउ फोजोबना लादों। मा जाहोननि थाखाय गावखौ बेबादि बुथारना लाखो दासिम जेबो मिथिथ'नाय जायाखै। दायो जिउ फोजोबना लानाय प्रबिन गगैखौ शिवसागर सिभिल देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय थिसनथाइ होबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।